Hello guys, देखो ना guys नाई बेदी वो मुया बोय मंदा पूरा एक बছर काखा एक बছर ही अब न तक समय तंगो हे अब तक पला सा रुगुई सिगां गाय खैमानि कमंना एक बिराद खैयो अब तक क्या सा तंगो सियै अब न आर पला सा तक संनाय अब मुया एक बছर ओंखाजे मुया बयम दायतन मानि तेनिसे कारियै संगै जागो अमखाय आइ मुइबरक संका गांजा मसर गय ग अमखाय चाखै संका अब हे मुया न अमखाय चाखै खायगा अमखाय आइ मुइबरक संका सागु मुरक बाय संगायबो थिके थगो सागु बाय थगो वाखानबाबो चाइमानो वाखानबाबो थगो कुकुई के जाना आराम हो दासिं कामो रुगो सिया अंका बिराद खुयो मैं पला सा रुगो सिया एपर संगा रुया माने संगमाने खै माने चाइमाया गाय तिनिखाय तय कुतुंबायखे क्या सा सिदकाय सिगा रस सिगां ताखाय खैलिया जाना आराम का वाखानबाय जाखा वाखानबाय जामाहायके थाव जौखोनाय न लाथिरा बुंसे बासागला आखाय ता रयनाय खैला तानलाय भाई बुंसे बासागला आबनो पे थाव जाखा प्ले नगो चाइनाय दी तनै बयम गजा दायतन दी एकदम तयरया माने खे मुया न हेलबे बयम दाय चराप खे तनै दी आखाय ताक मुयानि बुमुं ता सागरा 10 বছর तंफुं नस्तंया मुयानि बुमुं सागादि क्या अमखाय बाहिनि मुया नायतंग गबाय खेता हेन नायतंग गबाय खाय वाबा मुया गारो गबाय खाय बाहिनि मुया गारो जे मुया बुंतन मानो आखाय सुदु वाबामसि मुया नानखा सब फुरुंलां खायसे फुरुंना नाया